खुलुमबाय बयखौबो बिटिआरनि सीएम मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिराद गोथौ हाखराव गाब्रबाय रायजोफोर गावनि नमिनेशन पेपार गथायनाय समावहाय बिसिनि मुङाव थानाय हाखौ उल्लेख खालामिनि थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गावनो गाव बिराद गोथौ हाखराव गाब्रबाय दा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौहाय जोबथेसालियाव थांनांसिगोन होननानै दावराव दैखायब नार्जारी बिथांमोना बुंदों रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला दावराव दैखायब नार्जारी बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बिनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय जों दिनै रिटार्निं अफिसारनाव आरटिआइ होनो फैदों बे फैगौ 22 तारिख सेप्तेम्बराव बिटिसिनि इलेक्शन जागोन बे बिटिसिनि इलेक्शनाव जोंना प्रमद बर'आ दतमा समस्तिनिफ्राय बे एमसिएलए कन्टेस्ट खालामगोन दा बिथाङा गावनि नमिनेशन पेपाराव जेरैबायदि डकुमेन्ट्स होनांगौमोन बेखौ होआखै इलेक्शन जानाखि रुल्स बे रुल्स बादिबा बे गासिबो गावनि डकुमेन्ट्सखौ दोनखानो मोना गासिबो होजोबनांगौ हा हुनि जानाखि रिपर्ट धन सम्पति रिपर्ट बेखौ होजोबनांगौ आरो लोगोसे गावनि थाखा फैसा रांखावरि बे गासिबो बे होजोबनांगौ खिन्थु प्रमद बर'आ दिनै गावनि बे नमिनेशन पेपाराव माने गावहा जेसेबां हा दंमोन बे हाखौ बियो देखायनाय जायाखै दा नैबे बिनि नमिनेशन पेपार बे नमिनेशन पेपारा जोंनाव दङ दा बिथाङा गावनि जेसेबां हा हु दंमोन बे हाखौ देखायाखै गावनि बिसिनि नामाव जा हा दं बेखौ एसे देखायदों दा बिनि बायदिबो बेहा रङिया राजु चक्र सार्कोल अफिसनि आन्दाराव माने गासै 9थासो जायगायाव बे हा दं नैबे बिनि माने माबा बियो रङिया सार्कोल अफिसनि आन्दाराव थानाय बिनि नामाव माने जायनाखि हा बिसिनि नामाव बे हाखौ बे देखायाखै गासै 9थासो माने राजु चक्रनि हानि रेकर्ड बे नामजारि फाख्रा हा दा बे हाखौ बे देखायनांगौमोन देखायाखै दा देखायाब्ला इलेक्शन पिटिशननि नियम बादियै दायनिगिरि जायो आरो पिपल्स रिप्रेजेन्टेशन एक्ट 1951 नि आयेन बादियै बे अबेबा डकुमेन्ट्सखौ दोनखोमादोंब्ला गावनि सम्पति दोनखोमादोंब्ला बे आयेन बादियै बियो माने बिनि नमिनेशन पेपारा केन्सेल जायो आरो लोगोसे बियो जेलबो जानो गोनां जायो दा बेखौ रोखा रोखा पिपल्स रिप्रेजेन्टेशन एक्ट 1951 बुंखादों दा गथिखे प्रमद बर'आ जे गावनि हाखौ बियो दोनखोमाबाय खोन्थायाखै बे बिराद गिदिर अफराद दायनिगिरि बेखायनो जों दिनै बे अफरादखौ बे दायनि माने दाय खालामनायनि थाखाय जों बेखौ साजा होनो थाखाय जों दिनै बेयाव बिनि जेसेबां डकुमेन्ट दं बेखौ बिनो थाखाय जों दिनै रिटार्निं अफिसाराव जोङो आरटिआइ खालामनाय जाबाय जोंहा अलरेडि जाखिनि मोनखाबाय बे मोननाय डकुमेन्ट्सआ बे अथेन्टिक जानांगौ अथेन्टिक माने रिटार्निं अफिसाराव हरनांगौ बिथां रिटार्निं अफिसारा जोंनो बेखौ अफिसियेल खालामना हरब्लानो जों अब्ला लिगेल प्रसिडियरखौ जों खालामनाय जागोन एक्सन जागोन बेनि सायाव जों बे खामानिखौ जों मावगोन आरो लोगोसे बिनि प्रमद बर'नि बिसिनि नामाव माबे जायगायाव हा दं बेफोर गासैबो जोंनाव रेकर्डआव जों मोनफैजोब्बाय गासिबो दा बेखौथ' अलरेडि निउसाव होखाजोब्बाय आसामनि गुबुन माने माबाफ्राव बे मिडियायाव होखाजोबनाय जाबाय आरो बेफोरखौ ससियेल मिडियायावबो होनाय जाबाय दा प्रमद बर'नि बिसिनि नामाव जा हा दं नै 10 तारिख 4/2023 बेयाव नामजारि खालामनानै लानाय फारु बरालिनि नामाव 0 खाथा 14 देसा हा बे रङिया चक्रनि आन्दाराव बे दङ आरो लोगोसे नैबे जाहैबाय 27/1/2021 बेयाव फारुल बरालिनि नामाव गासै दाग नं 224 4 खाथा हा दं बेहा दा बेखौ बे देखायाखै आरो लोगोसे नैबे फारुल बरालिनि नामावनो आरोबाव 10/4/2023 आव गासै 1 खाथा 4 लेसा हा दङ दा बेखौबो बे बिसिनि नामाव हा थानायखौबो देखायाखै ओमफ्राय लोगोसे नैबे जाहैबाय 1 खाथा 4 लेसा बे 504 दाग नम्बर बे 504 दाग नम्बरनि 1 खाथा 4 लेसाखौ बियो फारुल बरालिनि नामाव दंमोन बेखौ बे देखायाखै आरो बिदिनो दंबायो नैबेयाव फारुल बरालिनि नामाव 450 दागनिफ्राय 3 खाथा 6 लेसा हा बिसि फारुल बरालिनि नामाव हा दङ फारुल बरालिनि बे हानि माबाखौ बे रेकर्डखौ बे देखायाखै दोनखोमादों आरो बिदिनो नैबेयाव दंबायो नैबे नै 0 खाथा 13 लेसा हा फारुल बरालिनि नामाव 1 तारिख 12/2023 बेयाव नामजारि जादों दा बे माने रङिया सार्कोल अफिसनि आन्दाराव ओमफ्राय नैबेयाव दंबायो नै बेयावबो बिदिनो फारुल बरालिनि नामाव गासै माने 1085 दाग दं बेयाव 339 दं फाट्टा बेयाव हा दं बेहा दा बेखौ बे देखायाखै दा गथिखे
दा जोङो बिनि जानाखि हानि डकुमेन्टस होयै बे हानि डकुमेन्टस होयैखौ जोङो माने आर्टिआइ खालामनानै जों अफिसियेल खालामना लागोन ओमफ्राय बेखौ जों कमप्लेन होगोन आरो जेब्ला कमप्लेन होगोन पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्टनि आयेन बादियै बियो माने दानजागोन बिनि नमिनेसना केन्सेल जागोन ओमफ्राय बे इलेक्सन गेलेनो नङा बे आरो जुदि माबा मोनसे खारनाव इलेक्सना जागयोब्लाबो इलेक्सन जालांब्लाबो इलेक्सन जोबखांनायनि उनावबो बिनि सायाव एक्सन जागोन जेब्ला बिनि सायाव एक्सन जायो अब्ला बिनि माने इलेक्सननि उनाव बे देरहाब्लाबो जेनब्लाबो बे माने बिनि सायाव एक्सन जागोन आरो बे जेल जानो गोनां जागोन बे आरो उइथ फाइन होनांनाय जागोन दा बे बाथ्रा बेनो रायजोफोर जों दा जेखौ नाङो जोङो खोब गोसो होनानै नाङो आरो जों ओरैनो नाङा दा जों एखेबारे गोदा बुखुनानै जों माने खामानि मावग्रा रायजोफोर जों बेखौ बुखुथारनानै गारनायसिम जोंहा सक्ति दङ गनाय नङा प्रमद बर'आ थाल लाखादो जों नांबाय जेब्ला बे खुनु बारग'आ जोंहा बेखौ बारग'नायनि थाखाय जों बेखौ स्कप होनाय नङा ओमफ्राय एसे एसे दे दा बिथाङा माने दतमायाव गेलेनो फैदों MCLA दा रायजो राजाखौ थगायनानै बे दतमायाव माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ खिबु फिथां खुलुमनानै बे सानदों भट मोनगोन दा खिन्थु दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआनो बेखौ साजा होनो थाखाय दतमायाव लाबोबाय बे गनाय नङा बे आरो रायजो राजाफ्रा बे जायगानिया बेखौ माने सुजुग होनाय नङा बेबायदि गाज्रि मानसिखौ भट होनानै असनमान लानाय नङा दतमा मानसिफ्रा ओमफ्राय लोगोसे दिनै बिनि थगायनाय बिनि मिसा खोथा बुंनाय बिदि एथ' मिसलियाथ' थगायग्रा बर' जाथियाव बेबायदि थगायग्रा मानसि खुनु गैया आरोखि एक नम्बर इभेन गुबुन जाथियावबो बिदि मानसिया गैया थगायनाय मिसा खोथा बुंनाय दा थगायनानै एथ' मानसिखौ आन्दायदों दिनै बिनो थगायनानै रिटार्निं अफिसारखौ थगायबाय दानिया गावनि इलेक्सन गेलेगोन नमिनेसन पेपार बेयाव माने गावहा गियान दंमोन गावहा मिथिनांगौमोन बिनि जानाखि उकिलफोर दङ बे खोन्थानांगौमोन खिन्थु बिसोर गासिबो बेखौ दोनखोमाजोबनानै दिनै गावनि सम्पतिखौ माने देखायनो हादोंमोन गाव जेनुइन मानसि आंहा बिदि सम्पति गैया देखायनो हादोंमोन खिन्थु दिनै बिफद जानोसै बेहा खैफोद जागोन बे सम्पति दोनखोमानायनि थाखायनो बे खैफोद जागोन बे बिफद जागोन आरो बेनो प्रमद बर'आ जे थगायगासिनो दं जाथिखौ बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ थगायनानै बे माने माबागासिनो दं मिसा खोथा बुङै बे लिडार जागासिनो दं बेखौ दिनै स्वयं माने खालदुदा बेखौ माने गोबानानै लाबाय आरो बे खालदुद गोबानानै लानो थाखायनो बे सब समाय मिसा खोथा बुङो सब समाय बे भुल खामानि मावो सब समाय थगायनाय खामानि मावो थारमाने बेखौ गाब्र'होबाय बे बिफद जागोन बे बे बिफद जायाबा जों बेखौ एखेबारे नागारथारा बेखौ एखेबारे जों बिफद खालामथारगोन दा प्रमद बर'नि थगायनाय बेखौ बर' रायजोफ्रा दिनै नुजोब्बाय रावबो माने दिनै खाना नंला रावबो मिथिनो नंला बे जे मिसा खोथा बुंनायबो फैगासिनो दं बेखौ बयबो मिथिबाय